बस्तानि फाथोनिफ्राय बानायनाय सोरबा न' मोजां दंबा बरिया बानायना दोननो हागोन बेथ' गासिबो आखाइजों बानायनाय लोगोफोर मेनलि लोगोफोर नायदो बियो नैबायदि बानायनायखौ मा होनो बेबायदि सिनि पुतला बानायनायखौलै कम्पानिया जांख्ला स्टुडिअ जांख्ला स्टुडिअ इउटुबाव नुनाय रखम मोनदोंमोन आं जांख्ला स्टुडिअ नंगौना इउटुब फेसबुकाव मानसिफोरा बानायदोंना आरो बेलेग जायगायाव बुस्थु दोनो नामा बेलेग जायगायावबो प्रडाक्सन खालामदोंमोन ना बेलेग जायगायाव जों फार्स्टआव हा क'क्राझाराव फैदों फार्स्टआव क'क्राझाराव बाक्सानिनो अ गाहाम नांदो लादोना मानसिफोरा दे होमबालाय रावबो गैथारालै लाइभखौ बन्द' खालामनांसिगोन सुवालकुसिनि मुराखौ दिनैसो नुदोंलै सोरबा लाइभ फैदों थांफिनबाय सोरफोरनिफ्राय दङ दोननांसिगोनलै लोगोफोर रावबो गैया जा समायना समायना हि ओंखारदों नाथाय लोगोफोर रां गैयाब्ला जेबो गैया ओंखारदोनोसै जेबोथ' लानाय जायासै ये है लखीमपुर ओंखारबाय लोगोफोर बेनिफ्राय एक्सप'निफ्राय थांलायनोसै गुबुन दाबसेथिं मानोना लोगोफोर जेराव लक्ष्मि फुजा जादों बेयाव थांनाय जायाखै मन्दिर दङ नालाय ओमफ्राय जोङो एक्सप' जानायखौ फैग्रोबाय आरो ओमफ्राय नोंथांमोनहा आसरित जागोन मोनसे खोथा माने बेलेग बेलेग कमिटिया बेलेग बेलेग खुंनाय आरो नै ओइथिं बे एक्सप' दङ ट्रेड नेसनेल एक्सप' हाबिलासै रावबो लाइभ गैया नामा बन्द' खालामदोंसै लोगोफोर
एक्सप'नि माबाखौ आरो गुबुन जायगा नायलायनोसै